channel आरोबाव फिन खेमसे बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय ओमफ्रायो दिनैहाय जोङो न'आव गैया माने आलासि जानो फैदों न'आव बेसेबां थाबाय थानो ओंखायनो माने आंबो आरो हासबेन्डआबो फैदों सानैबो आलासि जानो आलासिनि न'आवहा ओमफ्रायो आङो संनो नागिरबाय आरो नोंथांमोननि सिगाङाव माने ब्लगबो लाबोनो मोनाखै नालाय ओंखायनो माने आलासिनि न'आवहायनो माने ब्लग बानायनोसै सानबाय आङो ओमफ्राय आं दायो दिनैहाय मंगलबार नालाय मंगलबारावथ' जोंहा जेबो बिदि जाया निरामिस जायो ओंखायनो माने दालि संनो नागिरदों ओमफ्राय मा जालाङो नोंथांमोना नायलांबाय थादो नै दायो आं दालि जानबाय खिथिना होदो कुकारखौ ओमफ्राय नोंगुमैया हमगासिनो मबाइलखौ माने केमेराखौ नोंगुमैया हमगासिनो स' नायलांबाय थादो नोंथांमोना बयबो जोंनि भिडिअखौ थोबदो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै दायो नै आलुखौनो हानोसै मंगलबार जाहैबाय नालाय दालि संबाय ओमफ्रायो आलुखौ भाजा एवनोसै ओमफ्राय आङो ब्लग लाबोनो मोनथारिखाय लाबोबाय आं खनबेसे होनखो इ खोथाखौ बार्थडे ब्लगनिफ्राय आं जेबो ब्लगखौनो होनो हायाखै नोंथांमोननो ओंखायनो माने आलासिनि न'आवबाबो ब्लग बानायबाय आङो आलासिनि न' माने जोंनिबो न' ना जेबो लाजिनांगौ गैया होनना सानो आङो ना मा बुङो लोगोफोर ओमफ्रायो बाथोन मोनसे देनोसै ना अ नों सा लोंनो नागिरनाया लोंना लोंला लोंगोन दे दा बावगारदोंसो आङो आयौ आं हानो रोङामोन जा गेदेरखा नायनाय माबाया आलु लेंग्राया नै दायो माबा हासबेन्डआ सा लोंनो नागिरदों सानजौफु सान्दुं गोसायावनो मा सा लोंनो खहाबगोनथाय बेखौ सा फुदुंनो थिनदों ओंखायनो आङो नै सा फुदुंग्रोबाय लोंनानै लाग्रोनोसै ओमफ्रायो आरो आलु भाजायावनो दंबावो दालिया मोनबाय दे फटाफट फुदुंसै जाबायानो लोंबाबो ओमफ्राय गाइखेर साखौ बारा लोंबाङा लाल साखौसो मोजां मोनो बेहा बिराद मोजां मोनो नामा लाल साखौ गाइखेर साहा लोंबाय थाबा गेस्टिक जायो गोथावसो मोनलोङो मालाया गाइखेर साखौ बेहा ओमफ्राय गाइखेर साहा लोंनो नागिरा लाल साहासो लोंनो नागिरो जाबाय दायो साया saya ready लाल साहा दायो साहा लोंबाय जोंहा बोराया गुदुंथ' र' दासो खांबायबा मा गेसखौ बन्द खालामाखै र' नै नों आरो भाजाबो एवनांगोन ना दा बन्द खालामथ'नोसै आं होमबा ना बन्द खालामथ'बाय आङो नों साहाखौ लोंग्रोदो आं लोंनो बादों एफा गरम जा गरमखा दिनै सान्दुङा गोसा दुंदों दिनै ना बेलेग दिननि साय दिनै दुंसिनदों ना सान्दुङा गोदै जादोंना जायाखै साया ओमफ्राय आंना आलु हानाया आद्रा जानानै थाबाय माथो आलुखौ लेमनोसै आङो ना दे नों साहाखौ लोंदो ओमफ्राय आं आलुखौ लेमनोसै जेखिजाबो आयनायानो आयना नामालै सानाव नैयावबो नै नोंखौ नुदों नायनाय बायनायसो बोरै बायखो इयो आयना नुबाथाय मानो इदि भिडिअ बानायनो मोजां मोनोबा मा आङो माने आयना नुबाथाय आयना गोलाव नुबाथाय आयनायाव इदि लाखायो आरोना आरो ओमफ्राय नैथिंजाबो मोनसे आयना मोनसे
ओमफ्राय नै आंहा आयना नायै नायै खामानि मावनानै खामानियानो थालांबाय ओमफ्राय आङो एकदम आथुर आथुर माबारनो फान्थावजों आलुजों माने फ्राय खालामनोसै आरो एवनोसै हाबाय नै दायो आलुजों फान्थावजों भाजाखौ एवबाय आरो दा दसे खोबनानै होग्रोनोसै खोमा ना दा दसे उनाव संख्रि होनानै खोबना हालदै होथ'नाङा ना संख्रिखौ हरग्रोनोसै आं होमबा ना ओमफ्राय हालदैखौ दसे उनाव होनोसै ना खोब्बाय आं होमबा ना मोनबाय ना मोनबाय दे ना र' एसे साखि नायनानै खोन्थादो नोङो खोन्थानाय साखि नायनानै गुदुंथार खामब्रगोनबो संख्रि नांदोंना नाङाखैथाय संख्रि नांगौ हालदैयालाय हालदैया जाखादों संख्रि हरनोसै आं होनबा एसे संख्रिखौ आं गोजा दोनहरफ्लांखो एसेल' हरनांगौ ना आधा चामच एसेल' बेबायदि बारा गोबाबबाथाय मोजां मोना ग्रोबनि जायाबाथाय मोजां मोना आं माबा जाबायना दालि मोनबाय ओंखाम मोनबाय भाजी मोनबाय दायो जानो हासिगोन बेना ओंखाम जानो रेडि जाबाय ओमफ्राय नै जिरायबाय ओमफ्राय होजा खुरथ'वाखैनो खुरनोसै हाय होनखोनसै होनबा खोन्थाबासोल'थार नामा खुरनोसै ओमफ्राय जानोसै मोनजोब्बाय जानोसै दायो जानो जिरायबायानो नै थोरसियावनो होखाबायमोन आं जागोन ना जानोसै जोंहा निरामिस ओंखाम निरामिस ओंख्रै मंगलबारनि नालाय जासाबनोसै माबा मंगलबार नङाबा बेदर मोनजागौमोन आलासिनो फैनायनि खोथा खिन्थु मंगलबारसो जाबायना जेबो नंला गाबोन जासिगोन संख्रि नांगौ sudah जानोसै ना आंबो दालि लाबो इलाय दालिया रबा मा होनो गारबाखौ लायो दालिया गोथाव जादों ना जाबाय ओंखामखौ हरनोसै आं सिगांनि भाजा नांगौ
Kamu जानोसै ना? जानोसै. Gumoy, ओंखाम जाबाय जोङो. दङो, दंजोबो. दंखायो. जाखांनानै दंफां सिङाव जिरायहैनो र' जोंबो साहायाव ना? मोनलांखै बायदि जादों दालिया. गथा था जादों ना? ओंखाम जाखांनानै दसे जिरायफैबाय नै जोंहा न'आव. सान्दुङा आं थाथानांदो जि ओरैनोबाबो आं गोलोमफ्रुजोब्बाय मानोबा गरम मोनदो दिनै इसे ना ओमफ्राय मालाय बिसोरनि जायगानि फोथारा जि गुवार खालायनानै स्रां-स्रांनो बेसेबा आरो मानिमुनिया जा दंखायोना खानांगोन दायो दा मोनायाव जानो खाहैनांगोन दायो जमानो फोथारखौ देखायनो र' आङो फोथारा जि गुवारनो जि माबाखा खाथि-खाथियावनोखा एकदम जा मानिमुनि दंखायो बै खायमा खिनियाव ना जा मानिमुनि दंखायो बै खायमा नुहुरनाय खिनियाव ओरैबायदि मानिमुनि दंखायो मानामुनि होनो ना मानिमुनि होनोलै हो मा होनो मानामुनि होनो आं जेखिजो माबा होनो मानिमुनि होनो जोंनियाव ओइ अबेबा मानामुनि इदिसो होनो न' ओमफ्राय जोंना मानिमुनि इदि होनो आरो दा खानोसै लामाया जि खाथियाव नोंसिना गारि फैबाय थायोना बेनो मानसि थांलाय फैलायानो जोबनो थाङा फोथारा दा थांनांगोन ओमफ्राय नै दायो जोङो दसे रेस्ट लाखांबाय ओमफ्राय सान्दुङाबो एसे रुइबाय दायो बेलासि जाबाय ओमफ्राय नै इसा जा मोजां फुल ओमफ्राय माबा माबि बिफां गायनानै दोनदों आरो ओमफ्राय आं बेखौ माने दै होआखैमोन नालाय बिसोरा ओंखायनो माने दै एसे होना होबाय बेलासिनि आं आलासि जानो फैदों नालाय ओमफ्राय आंनो होना होनायसै आरो नै फुलाबो बारबाय गुफुरनो ओमफ्राय दै होना होबाय आरो आङो मालाय गामियावनो मानिमुनि खानो फैबाय जोङो नै हाजबेन्डखौ नायलाय खिनो जनाय बायदि खागासिनो दङ माबाया मानिमुनिया मालाय गामिबाबो खानांगौलै ना जानांगौ दा मोनायाव आलु फिसाजों एवना जानांगोन खानोसै आंबो जि आराम खागासिनो मालाय गामिबाबो मानिमुनि खाथारदों नामा जोङो ओइ बेसे बुरजा मोनखो मोनाबायनो ना इसे मोनाब्लि जाबायानो अयथासार दंखायोलै मानिमुनियाबा ना जायानो खोमा इनि मानसिफोरा इसे बोरायदो होमबाबो आं गोथाव मोनजायोलै नोंबोसो गोथाव मोनजायो माथो मानिमुनि होनबा बाथारा जानो न'आवबो जाखायो जोंहा ओमफ्राय बेलेगावबो माने इथिंजा दानि ओरैनो मानिमुनि दंना गैया होनना ओंखाम जाखांना जों नायफैबाय आरो बेवहा माने नुबाय जा मानिमुनि दङ ओमफ्राय रायलायखाबाय आरो जोंना हाजबेन्डजों आंजों दायो एसे सान्दुङा रुइबाथाय दिनैथ' सान्दुङा बिराद गोसा जादोंमोन ना ओमफ्राय दिनै सान्दुङा एसे रुइबाथाय माने जाखाहैगोन दै होनना लोगो लाखालायबाय आरो सानैजों ओमफ्राय दा आलु एवना जाहैनोसै गेदेरखौ खादोंना खायाखै नोङो फिसाबो गेदेरखौबो खादों आङो मानिमुनि गेदेर मानिमुनि फिसा मोनासिगोनानो ना एसे माबा जाबाय मा होनो खुवा जाबाय आरो मोनासिगोन नालाय ओइ बोरै फुदो नोङो जाबाय दोनदो आं खासिगोन दोनदो नों माबानांला खानांला आं खासिगोन बोरैबा खोथिया फुनाय बायदि फुदो नोङो नाराखौनो बिदि फुयो नाराखौनो
दोनदो आं फुनोसै माबा आं खानोसै जाखाबाय एसेल' नांबावसिगौ नै इखिनियाव खानि आङो माला खाखाङो मोनानोसै माला एवनानै जाबावनो दे फटाफट खा खागासिनो इखिनियाव खानि फैलाय ओरैनो सोमना दोनथ'नांगोन बेखौ फार्स्टआवनो दे सोम एख'थ' गैयाना जेबो बासिखादोंना न'आव बासिनो होननाया आङो ओमफ्राय नों जिगाबखौ गारजोबनाय नामा ओइ ब्लगा बांद्राय गोलाव जागोन बेखिनियावनो दोनथ'नोसै खोमा ना स' ओरै मोजां खिथि आंनो So thank you so much लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय दायो जोङो आलासिनि न'आवहासो दङ ओमफ्राय लाबाय थायोब्ला दायो हरनि जानाय मानायखौबो लायोबा माने भिडिअआ बहुत माने बांद्राय गोलाव जालांगोन माने ओंखायनो माने बेखिनियाव दोनथ'नोसै ओमफ्राय नेक्स्ट ब्लगाव नोंथांमोनखौ लोगो मोनलायगोन स' बाय बाय